बिटिआर ओनसोलाव मोनसे गोदान सोलायहोनायनि थांखिजों बे खेबाव गुबुन रायजोआव दावबायदों प्रमद बर'नि मोनसे हानजाया। प्रमद बर' दैदेननाय सरकारनि मोनसे हानजाया दासान्दि उड़िसायाव दंहैयो। बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइनि गुबुन गुबुन जेंना, गामियारि रांखान्थि जौगाहोनायनि आरो गुबुन गुबुन आयदाखौ लानानै सावरायनायजों लोगोसे उनसंनायनि थांखिजों प्रमद बर'नि मोनसे हानजाया दासान्दि उड़िसायाव दंहैयो। दावबायनायनि गेजेरजों उड़िसायाव गथ'सा मावदांसा जेंनाखौ बोस्रांनाय, फरायसाफोरनि फरायसालि नागारनाय जेंना बोस्रांनाय, गामियारि रांखान्थि जौगाहोनायनि थाखाय सरकारा मावनाय मावफारियाखौ नायदिंहैयो। दावबायहैनायनि गुबै थांखियानो जाबाय उड़िसा सरकारनि बैफोर जेंनाखौ बोस्रांनायनि सायाव उनसंनानै बिटिआरआवबो बेफोर जेंनाखौ बोस्रांनायाव मदद मोननाय। प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि हानजायावनो दं इएम रनजित बसुमतारी, इएम सन्जित थान्थि, बारगु एमएलए कमल सिंह नार्जारी आरो डाइरेक्टर अफ एडुकेशन बिटिसि जगदीश प्रसाद ब्रह्मआ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ न्यूरो थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ट्रिटमेन्ट पाइছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। সৰু চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ न्यूरो थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल साफागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।